दिनै आङो सासे बिजाथि हिसाबै माने नमिनेशन पेपारखौ गथायदों साफागुरि 63 नं साफागुरि समस्तिनि सासे केन्डिडेट हिसाबै आरो हाजार हाजार रायजो राजाया मुसलपुरनिफ्राय आंखौ बिलाइ हरदों आशीर्बाद हरनानै देरहासार जाथों होननानै इतिमध्य रायजो राजानि मददखौ आं मोनबाय आरो आं जोबोद गोजोननाय मोनदों आरो साफागुरि समस्तिनि जा रायजो राजाफोर सेंग्रा सिख्ला आइ आफा बिदा फंबाय गासैखौबो गोसो सिंनिफ्राय आं खुलुमनाय जासिहरबाय जे बिथांमोना दिनै नमिनेशन गथायनायनि दिनावनो दिन्थिबाय जे बिथांमोना गोसो गोरबोजों आंखौ नाजावनानै लाबाय। नोंथांजों हितेश बसुमतारीजों जुजिनायाव नोंथाङा बेसेबां गोब्राब जागोन बा सर' जागोन मा फोरमायो नोंथां? जुजिनायाथ' बयबो जुजिगोन हितेश बसुमतारील' नङा बावहाय रायजो दलनिबो केन्डिडेट दङ बा सोरबा इन्डिपेन्डेन्टबो गसंगोन गणतन्त्रआथ' बेनो बिथांमोनाबो जुजिथों किन्तु दा जिहेतु बिटिआरआव बिटिसि सरकारा जिहेतु इउपिपिएलनि बिजेपिनि आरो गण सुरक्षा पार्टिनि बे हिसाबै रायजोफ्रा बुजिनो हायो जे बे समाव मा दलजों थायोबा रायजोफ्रा गामिनि जौगाखांनाय ओनसोलनि जौगाखांनाय मोनगोन बे हिसाबै इउपिपिएलनि केन्डिडेट जेराव जेराव दं इउपिपिएलनिनो होगोन आरो बिजेपिनि केन्डिडेटनो बबावबा जोङो हगारदों इउपिपिएल हिसाबै बिजेपिनि केन्डिडेटनोबो भट होगोन आरो बिदिनो गुबुन गुबुन हान्जाफ्राबो गेलेगोन ओंखायनो हितेश बसुमतारीया सासे बिजाथि हिसाबै गसंदोंबाबो जिहेतु कंग्रेस आरो एआइइउडिएफ महाजोतखौ लानानै बिथाङा गसंदों कंग्रेस एइउडिएफनि बाहाय खुनु गोहोम गैया आरो बिपिएफआ खुनु गोहोम गैला बेखौ थांनाय बिटिसि इलेक्सनावनो फोरमान खालामखाबाय ओंखायनो बेखौ लानानै गिनांगौ गैया। बिथांमोननि सिंनि खोथा बिथांमोनाव सोरबा बोराबलायदों मादों आरोबावथ' हयथ' थानेस्वर बसुमतारील' नङा आरो सानैसो सोरबा नेताफ्रा रिजिगनेसन होनानै ओंखारबावनोबो हागौ बेखौ लानानै जोंहा जेबो रायलायनांगौ गैया जेखियानो जा बयबो गोसो गोजोनै शान्ति बर्न भाबै दावराव दावसि गैयालासिनो भटखौ होनांगौ आरो जायनो गोसो होनांगौ आरो बेखौनो आं मिजिंथियो जे बे समाव जिहेतु बिटिआर सरकारा इउपिपिएलनि रायजो राजाया इउपिपिएलनोनो भट होनानै दिसपुरावबो सरकार खालामनायनि मोनसे सुबिदाखौ होगोन। माखासे बिपिएफ दैदेनगिरिफ्रा लकेल आरो सालाननि बाथ्रा बुंदों बुंबाय थाथों जोबजासे बुंथों। सार बिसायख'थि फोसावनाय समाव 6 तारिख एप्रिलसिम सालाननि नाजोंसो हाबा खुंनाय जायो मिथिया 5 तारिख एप्रिलसिम बिथांमोना मा बुङो बुंबाय थाथों जेबो नङा आं जेबो नङा फोसावनाय समाव मा इस्यु लानानै दा बिसायख'थि इस्युआ जोंना इउपिपिएलनि इस्युआनो जों आंनिबो इस्यु आरो लोगोसेनो साफागुरि समस्तिखौ डेभेलप खालामनांगौ आरो बेवहाय गामि सिंनि लामाफोरखौ डेभेलप खालामनांगौ स्कुल कलेजनि जेंनाफोरखौ फोजोबस्रांनांगौ आरो आइजोफोरनि जेंना दङ जोङो मोनसे इस्ताहार बानायबाय आरो दै खुरखानाय फिसा फिसौ माने जाम्फैनि एबा दैमा दैसानि जेंना दङ आरो खोथाया जाहैबाय मा खालि जों फिसा फिसौ जेंनाखौ सुस्रांनायल' नङा बेखौ आरोबाव गोदान मोनसे महर होनांगौ बे समस्तिखौ बे बयबो बुंगोन बे बाथ्राखौ नाथाय महाजोता सरकार दाया बिजेपिनि दैदेननायावनो जे मित्र जट जादों एलायन्स जादों बिसोरनो गभर्नमेन्ट दागोन बे 100% रोखा ओंखायनो जोंबो फैगौ गभर्नमेन्टनि बाहागो जोङो दा 11थायाव गेलेदों 11थायावबो देरहानायनि मोनसे आसा दं। बोरमा बियाबनि बेखौ आं दिनै गथायबाय आं गथायनानै गोजोननाय मोन्दों खारन आं जि बिजाथिनि जि पेपार गथायनो फैदोंमोन बेयाव आंजों लोगोसे गोबां सुबुङा सहयोग होदों आरो गोबां सुबुङानो आंनो आशीर्बाद होदों आं बेनि थाखाय गोजोननाय बावदों। नोंथांनि देरहासारनाया बेसेबां रोखा फोरमायगोन? आं 100% रोखा होननानै आं नोंथांमोननो फोरमायदों मानो होनब्ला फारफ्रोमबो बिथिङाव दिनै प्रमद बर'नि दैदेननाय इउपिपिएलनि जै जानानै दङ आरो इउपिपिएलखौनो एबार जोंनि हारि हारिसाफोरा गासैबो एक्सेप्ट खालायनानै भटखौ होगोन होनना आंनियाव फोथायनाय दं। बिपिएलनिफ्राय बिथां प्रबिन बर'खौबो नुनो मोन्दों जों नोंथांमोननि बरमा समस्तिनिफ्राय नाथाय बिथांजों जुजिनायाव नोंथाङा माबायदि हेफाजाब गोलैगोन होनना बुंदों? आं बारा गोहोम गोग्लैगोन होननानै सानाखै खारन बिथांमोननि खोथाया बिथांमोननि नाथाय दिनैनि बारहावायाव जिथु बार बारनाय बे बार बारनाया आंखौ सोमोहोदों आरो बेयाव इउपिपिएलनि बिजाथि देरहानाया 100% रोखा। नोंथाङा मा इस्यु लानानै बिसायख'थि फोसावदिंनो थांखि लादों? आङो बेयाव जोंनि सोलोंथाइ बिथिंखौ जोंनि जि आनएमप्लय प्रब्लेम्स दैबानानि जि दुखुनांथाव सिटुएसन आरो बेयाव जि आबादारिफोरनि समस्या बे गासैखौबो गोसोआव लानानै आरो रायजोफोरनिफ्राय खोनासंनानै खामानि मावलांनो होननानै आं थांखि लादों। दिनै नोंथाङा नमिनेसन गथायबाय बरमा ओनसोलनि रायजोफोरनिसिम नोंथाङा मा मेसेज होनो सानदों?
आंनि मेसेजआ बेनो जे फैबाय थानाय जि 6 थारिखआव इलेक्सन जागोन बे इलेक्सनाव बे ओनसोलनि फारफ्रोमबो जौगासारनायखौ नायनानै जोंनि UPPLनि हानजानो जाहाथे बिथांमोननि बेसेन गोसा भटखौ होयो आं बेखौनो खावलायगोन। आच्चा सार नब कुमार शरणिया बिथाङाबो नैबे बरमा समस्तिनिफ्रायनो उदां बिजाथि महरै बिसायख'थियाव बादायनो थांखि लादों बे बेलायाव सारा मा बुंनो सानो? सुबुं दाराखान्थियाव बयहाबो मोन्थाय थायो आरो बे मोन्थायनिफ्राय रावखौबो जोगारनानै दोननो हाया। बिथाङा बिथांनि मथे सोलिगोन आं आंनि मथे सोलिगोन खारन आंहा थांखि बिथांखि दं आरो जोंनि जि पार्टी बे पार्टीनि लक्ष्य उद्देश्य दङ बेफोरखौ सिगाङाव लानानै आं सोलिलांगोन। बिथाङा बुंदों प्रमद बर' आरो हेमन्त बिश्व शर्मा बिथांमोना गावनि जानानै बिसायख'थि फोसावदिंनो फैगोन होननानै। आंबोथ' बुंनो हायो दिनै नरेन्द्र मदिया फैगोन, हेमन्त बिश्व शर्माया फैगोन, सर्बानन्द सन'वाला फैगोन होनना। बेयाव सैथोथिया बेसेबां बेखौ नोंथांमोनाबो नायनांगोन। GSP बा BJP दोलोनिफ्राय नोंथाङा माबायदि मदद होनो?